बे ग्रुपनि नामा जाहैदों जौगाखां गड फार्मिं कअपारेटिभ ससाइटि भुर सारियालि। जोङो बे जुखामखौ फोनाया जोङो अक्ट'बरनिफ्राय जों स्टार्ट खालामदों। ओमफ्राय दायो नैबे एप्रिलसिमलागै दा जोंनि बेबायदि सेहेराव दङ। जोङो बे जोलैखौ जोङो केबिकेनिफ्राय मोनदों। केबिकेनिफ्राय मोनदों। ओमफ्राय माखासे जोङो एग्रिकालसारनिफ्राय माखासे हेफाजाबखौ मोनदों। नाथाय जोलैखौ जोङो केबिकेनिफ्राय मोनदों। ओमफ्राय बे जोंनि मेम्बार्सफोर दा जोङो बेबायदिनो सोलिनानै दङ। पर बिगाथ' जों खोनानाय बायदिब्ला जों एबारसो फार्स्ट टाइम नालाय दा आंबो एक्जेक्ट बुंनो हाया। पर बिगा 15 कुइन्टेलखौ मोनगोन होननानै आसा खालामदों। नाथाय बेसिमावहाय सैथो जागोन बेखौ दा बुंजोबनो हाया। ओमफ्राय जोङो जोंनि जुखामा जाहैदों 10 बिगा जोङो खुबैदों। औ जों निस्सय जों बे जौगाखां गड फार्मिंआ सरकारनिफ्राय जोङो सिगांनिफ्रायनो जोङो एसे अनसुंथाइ जिथु 2020 जानुवारि 27आव मोनसे गोदान मोनसे एग्रिमेन्ट जादों दिल्ली सरकारजों। बेजों लोगोसे जोङो बेखौनो आसा खालामदोंमोन जे जोङो बेफोरबायदि मावनायजों सरकारा एसे एनै अनसुंथाइ मोनगोन एबा होगोन नामा होननानै जोङो आसा थादोंमोन। औ निस्सय आङो 1987आव आङो सुब्रत गेलेनायमोन निउ दिल्ली तेजपुर डन बस्क'नि मेम्बार जानानै। बियो आन्डार 15 एजनि खेलामोन 1987 सुब्रत काप फुटबल। लोगोसे आङो जेब्ला गामियाव दंमोन एसे गथ'फोरखौबो एसे फोरोंदोंमोन। गेलेनायजों लोगोसे एबा लेखाजों लोगोसे आङो एसे थुलुंगा होदोंमोन। आरो बे जिथु जोंनि गड फार्मिंनि जोंनि लोगोफोर आंनि नै इरेन्दा दङ प्रेसिडेन्ट आरो ओरै दीपक दालाइसा दङ केसियार। ओमफ्राय ओरै माबा दङ मा होनो राजा। ओमफ्राय ओरै दङ रिजयस दङ। ओमफ्राय ओरै बारना दङ। ओमफ्राय जन दङ। आरो साब्रैसो दाबो मेम्बारफ्रा जोंनावहाय प्रेजेन्ट जानो हायाखै। जों लिंहरदोंमोन बिथांमोना मानि थाखाय बेस्थ' जाना दं। ओमफ्राय मेनआ बेनो जाहैबाय आङो बेखौनो बे जोंनि मावनायजों लोगोसे जोंनि ग्रुपजों लोगोसे बे खाथि खालानि बिदिनो आनएमप्लयड इयुथफोर दङ सेंग्राफोर एबा सिख्लाफोर जाहाथे जोंनि बे मावनायजोंनो बिथांमोनाबो फल' आप खालामनो हायो। बिथांमोनाबो नोजोर लाफानो हायो बिथांमोना बोरै बोरै मावदों मावाखै बेखौ आं बुंथिनो गोसो जादों। औ जोङो निस्सय जोंनो मेन माबा जाहैबाय जौगाखां गड फार्मिंआ मोनसे आन्डार 1919 मोनसे रेजिस्ट्रेसन नाम्बार जाखाबाय। बे गड फार्मिंआ एक्सुवेलि जोङो गड फार्मिं माने बोरमा फिसिनाय फार्म जों बेखौसो जों रेजिस्टार खालामदों। लोगोसे जों बे आबादारिखौ जोङो बोलो होदों। आरो लोगोसे जोंनावहाय दङ भिन्दि दङ। भिन्दि 1.5-2 बिगा बादि जों भिन्दि खुबैदों। बेबो जोंनावहाय फ्राय जोङो खानायनि माबा फैबाय। ओमफ्राय लोगोसे आरोबो हालदै दंबावो। हालदै जोलै बेखौबो जोङो हालदै जोलैखौबो गायनायनि बेबस्था लागासिनो दङ। बे जाहैबाय एग्रिकालसारनिफ्राय जों बे जोलैखौ जों मोननो हादों। औ निस्सय जोङो सर्ट टार्मब्लाबो सुंद'यैब्लाबो जोङो बे जुखाम गायनायखौ बेसेबां डिसटेन्स होनांगौ बेसेबां गोजान बेसेबां मा दै होनांगौ बेसेबां मुलि मा होनांगौ जों बेखौ एसेब्लाबो सासे सानैब्लाबो जोङो एग्रिकालसाराव जेब्ला थाङो अब्ला जोङो बे सारमोनजों फिल्ड अफिसारफोरजों जगाजग जानानै जोङो ट्रेनिंखौ मोननो हादों। आङो जोंनि बे आबादजोंनो लोगोसे जोङो जेसेबांनाखि आबादारि मावग्राफोर दङ बिथांमोनखौ आङो खावलायदों जे बिथांमोनाबो जाहाथे साबसिन साबसिन जाहाथे एरियानि मानसिखौ बेबायदिनो मावनानै मोनसे गावबागाव गसंथानायनि थाखाय एसे राहा लानो हालायोब्ला
बेखौनो आङो बुंनाय जाबाय। औ बावथ' जोङो दा जों मोननायाव फैबाय, नाथाय जोङो सब समाय बेखौनो जोङो सिन्था खालामो मार्केटिं बाजारखौ जोङो अबेजों सुबिदा जायोब्ला मोजां जागोन होननानै अबेबा गोथाङैबो सोरबा रुनानै फानोबो, ओमफ्राय सोरबा सावनानै फानग्राफोरबो दङ। बिथांमोना गोथाङै जुखाम नांगौ जानानै फैयोब्ला जोंजों जगाजग लानो हागोन। आरो गोरानै उनावहाय जेब्ला जोङो मारा होगोन, बेखौ बुख्रुबखांनानै बस्थायाव सोगोन, बे गोरान साप्लाइखौबो जुदि सोरबाफोर जोंनि बे जौगाखां गट फार्मिंनि गेजेरजों जुखाम नांगौ जानानै फैयोब्ला जोंजों जगाजग लाब्लानो जाबाय।